नै फुरा जौ लोंनाय बिसोरना टिम भिजन ना मिथिबाय ओरैबायदि फैसा राननो फैदों जोंखौ माने एकदम स्लेम माबाखौ हरबाय होदों नि सायावनो फुरा जौ आरोना ओरैबायदि जौ लोंनाय मोनामजोबो गावनि रेसलिंखौ खमायना लाजोबबाय जौ लोंनानै बेबायदि जौ फाग्लानाय सोरो दिनै लासिंसिंनो बेनो सामलायनो नागिरबाय ये वीडियो में जो देख रहा है ब्लैक ड्रेस पहना हुआ है ये अक्की बोरो है, फॉर्मर जनरल सेक्रेटरी ऑफ बोडोलैंड यूनिवर्सिटी और टीम विजन के सपोर्ट में आया है। उसके बाद एक स्टूडेंट जब अपने दोस्त को ड्रॉप करने के लिए गया था तो उसके गाड़ी को रोक के उसके ऊपर अटैक किया। अटैक करने के बाद जब यूनिवर्सिटी का जीएस नेल्सन नर्जरी उसको प्रोटेक्ट करने के लिए गया था तो उसके ऊपर भी अटैक किया। यूनिवर्सिटी पहुंचने तक अटैक किया उनके साथ, फिर उसको सेल्फ डिफेंस में मजबूर किया। उसके बाद उन लोगों ने खुद के गाड़ी को तोड़ के दिया और जितना भी ये सब एलिगेशन लगा है वो सब फेक है। नै टीम विजननिया जोंनि बे गारिखौ माबा खालामनानै दंबाय थादोंमोन बिसोरो जोंनि गारिखौ बेखौ बेंथेजोबनानै टिम भिजनना टीम विजननिया जोंनि बे गारिखौ ओरैबायदि बिसोरो ओरैबायदि खालि एल्ट्रस दं बेखौथ' इउनिभारसिटियाव फराया बे टंला कलेजनि फरमान बे नङा बैयाव फैसा दं जों फैसा होफैनाय नुदों औ बे नै ओमफ्राय बै बिसोरो मोनसे नाम्बार गैया दहाय फैसा रानदों नै बिसोरो इउनिभारसिटि स्टुडेन्ट नामा बिसोरो नै फुरा जौ लोंनाय बिसोरना टिम भिजन ना मिथिबाय ओरैबायदि फैसा राननो फैदों जोंखौ माने एकदम स्लेम माबाखौ हरबाय होदों नि सायावनो फुरा जौ आरोना ओरैबायदि जौ लोंनाय मोनामजोबो गावनि रेसलिंखौ खमायना लाजोबबाय जौ लोंनानै बेबायदि जौ फाग्लानाय सोरो दिनै लासिंसिंनो बेनो सामलायनो नागिरबाय ये वीडियो में जो देख रहा है ब्लैक ड्रेस पहना हुआ है ये अक्की बोरो है, फॉर्मर जनरल सेक्रेटरी ऑफ बोडोलैंड यूनिवर्सिटी और टीम विजन के सपोर्ट में आया है। उसके बाद एक स्टूडेंट जब अपने दोस्त को ड्रॉप करने के लिए गया था तो उसके गाड़ी को रोक के उसके ऊपर अटैक किया। अटैक करने के बाद जब यूनिवर्सिटी का जीएस नेल्सन नर्जरी उसको प्रोटेक्ट करने के लिए गया था तो उसके ऊपर भी अटैक किया। यूनिवर्सिटी पहुंचने तक अटैक किया उनके साथ, फिर उसको सेल्फ डिफेंस में मजबूर किया। उसके बाद उन लोगों ने खुद के गाड़ी को तोड़ के दिया और जितना भी ये सब एलिगेशन लगा है वो सब फेक है। नै टीम विजननिया जोंनि बे गारिखौ माबा खालामनानै दंबाय थादोंमोन बिसोरो जोंनि गारिखौ बेखौ बेंथेजोबनानै टिम भिजनना टीम विजननिया जोंनि बे गारिखौ ओरैबायदि बिसोरो ओरैबायदि खालि एल्ट्रस दं बेखौथ' इउनिभारसिटियाव फराया बे टंला कलेजनि फरमान बे नङा बैयाव फैसा दं जों फैसा होफैनाय नुदों औ बे नै ओमफ्राय बै बिसोरो मोनसे नाम्बार गैया दहाय फैसा रानदों नै बिसोरो इउनिभारसिटि स्टुडेन्ट नामा बिसोरो नै फुरा जौ लोंनाय बिसोरना टिम भिजन ना मिथिबाय ओरैबायदि फैसा राननो फैदों जोंखौ माने एकदम स्लेम माबाखौ हरबाय होदों नि सायावनो फुरा जौ आरोना ओरैबायदि जौ लोंनाय मोनामजोबो गावनि रेसलिंखौ खमायना लाजोबबाय जौ लोंनानै बेबायदि जौ फाग्लानाय सोरो दिनै लासिंसिंनो बेनो सामलायनो नागिरबाय
ये वीडियो में जो देख रहा है ब्लैक ड्रेस पहना हुआ है ये अखी बोरो है, फॉर्मर जनरल सेक्रेटरी ऑफ बोडोलैंड यूनिवर्सिटी और टीम विजन के सपोर्ट में आया है। उसके बाद एक स्टूडेंट जब अपने दोस्त को ड्रॉप करने के लिए गया था तो उसके गाड़ी को रोक के उसके ऊपर अटैक किया। अटैक करने के बाद जब यूनिवर्सिटी का जीएस नर्सिंग नर्जरी उसको प्रोटेक्ट करने के लिए गया था तो उसके ऊपर भी अटैक किया। यूनिवर्सिटी पहुंचने तक अटैक किया उनके साथ, फिर उसको सेल्फ डिफेंस में मजबूर किया। उसके बाद उन लोगों ने खुद के गाड़ी को तोड़ के दिया और जितना भी ये सब एलिगेशन लगा है वो सब फेक है। नै टीम विजननिया जोंनि बे गारिखौ माबा खालामनानै दंबाय थादोंमोन बिसोरो जोंनि गारिखौ बेखौ बेंथेजोबनानै टीम विजनना टीम विजननिया जोंनि बे गारिखौ ओरैबायदि बिसोरो ओरैबायदि खालि एल्ट्रस दं बेखौथ' इउनिभारसिटियाव फराया बे टंला कलेजनि सिदा बे नङा बे बैयाव फैसा दं जों फैसा होफैनाय नुदों बैल' औ बे नै ओमफ्राय बै बिसोरो मोनसे नाम्बार गैया दहाय फैसा रानदों नै बिसोरो इउनिभारसिटि स्टुडेन्ट नामा बिसोरो